नै रायजोफोरजों थानाय रुमा बिराद गिदिर गिदिर बेड माबाना दोनखादों मालाय रेडिनो। सफा नैबेजोंनो मोसानो सोलोंदों जों दसे। सफाया नैबेजोंबो रुम दङ, बेयावथ' उन्दुग्रायानो गैया। बाथरुम जारौ हाबदों। जारौ जि गिदिर गिदिर माबानानै दोनखादों। नैबिथिंबो बाथरुम, टेबोल, जोंनि थफ्लाफ्रा नैबेयावबो उन्दुदों साब्रै। नैबे रुमा ओरैनो खालि दङ दायो, बेयाव देलायदों जोङो। बेडआ नैबेयावबो दं। आयदै गारामा गगा मोनजोब्बाय आं। आरो नैबेजोंबो रुम मोनसे दङ, बेबो खालि जानानै थादों। बाथरुम किटचेन रुम बानायदों। जा गगा मोनबाय आं। देखायहरनां लोगोफोर नोंसोरनो एसे भिउफोरखौ। भिउफ्रा गासिबो बिल्डिं गोजा मालाय। आरो नै ओरै देखायहरनि आङो। ओरैजाय एसे बाङालिफोर नामाथाय बिजों न'आ फिसा फिसा फिसा, बिथिं बाङालिफोरदां। बाङालिफोर जागोन बिथिंजाय। नै लोगोफोर आरो नै बिथिंजाय नैबे मन्दिर बानायदों नामा, जि गिदिर गिदिर बिल्डिं लुयो ओरैजाय। आरो बै न'खर, बै बिल्डिं नुहुरनाया, बेयावनो ओंखाम जाहैनांगौ दा जोङो बिमा फिसा। बै न'सेयाव बे बिल्डिं नुहुरनाय न'खरावनो आरो। गारि फैगासिनो। माबा गेटआ खेवनो गैया माने आलासिफोरा थांनानै साइडआव गैया माने नोंसोरसो दावबाय बुंदो Mami. लोगोफ्रा जागासिनो सानैया जोंनि लोगो दै बथल बिहरदों आङो दाबो लाबोआ बिदा फंबाय जागासिनो नै मा ओंख्रै ना बाथोन ना बिदै ग्रेभि लाब्रा जादो दे बुरजा जाना लाखा
Kami harus bukan beri. Makasih. Bali. Rasta wala chocolate ka gusto mo? Faग्ला बाबा मोनफैबाय लोगोफोर क'क्राझार फाग्ला बाबा मोनफैबाय नै मोनालायबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस मोनफैबाय लोगोफोर मोनथानसै मेंबायानो बिराद मेंबाय फाइनालि थिथागुरि मोनफैबाय नै थिथागुरि फाइनालि न' मोनफैबाय लोगोफोर नै दासो सफैदों नै सासे लरलि जाबोबाय मेंबाय सासे जिनो न' मोनफैबाय मेंबाय बेसेबां मेंखो दार्जिलिं नायनानै सासेयालाय मा खालामदों सासेया न'आव हाबबाय बोराय सासेया मा खालामदों गैला डाइरेक्ट बिसिना ओइ न'आव सोथ'नाङा ट्रलिंखौ टिभि नायबाय नै सासेया डाइरेक्ट कार्टुन बाबा मेंदोंना मेङाखै सफैबाय जों लोगोफोर मोनबाय लोगोफोर मेंबाय आं बिराद मेंबाय दोखो मेंबाय रेस्ट लानोसै उन्दुनोसै दुगैनानै दसे जिरायबाय आङो जिरायनानै दसे मेंगा होननानै उन्दुनोसै आरो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि जोंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाथोंसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गोजोन्थों दे मामि थेंकिउ जासिहर बाय बाय